खुलुमबाय स्टुडिय'आव आं उदांस्रि मुसाहारि फिन आरोबाव हा गैजायै नखरफोरनो हानि फोरमानलाइ राननानै होदों बिटिआर सरकारा। उदालगुरि जिल्ला खैराबारियाव बिटिआर सरकारा हा गैजायै नखरफोरनो हानि फोरमानलाइ राननानै होदों। नंगौ, प्रमद बर' दैदेननाय बtr सरकाराव फैजेननाय समनिफ्रायनो थाद'नाय गैयाजासे जौगाथायनि बिथिङाव गोबां हाबा मावनायखौ जों नुनो मोनगासिनो दं। मख'नो गोनांदि थांनाय माखासे सानफोरावबो प्रमद बर'नि दैदेननायाव बिटिआर सरकारा गोबां गामिफोराव गोबां हा गैजायै नखरफोरनो हानि फोरमानलाइ होबोनायखौ जों नुबोगासिनो दं। थिग बेबायदिनो थांनाय मैयानि सानावबो उदालगुरि जिल्ला खैराबारियाव बिटिआर सरकारनि गोख्रों हाबा मावनायाव बाबुल बसुमतारी बिथाङा गासै 30 हा गैजायै नखरफोरनो हानि फोरमानलाइ राननानै होदों। थारैनो गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि दैदेननायाव बिटिआर सरकारनि गोख्रों हाबा मावनायाव गुबुन गुबुन ओनसोलनि गोबां हा गैजायै एबा हानि फोरमानलाइ गैयाजासे गोबाव बोसोर रायजो जाबोनाय नखरफोरा हानि फोरमानलाइखौ मोननो हाबाय। खुलुमबाय स्टुडिय'आव आं उदांस्रि मुसाहारि फिन आरोबाव हा गैजायै नखरफोरनो हानि फोरमानलाइ राननानै होदों बिटिआर सरकारा। उदालगुरि जिल्ला खैराबारियाव बिटिआर सरकारा हा गैजायै नखरफोरनो हानि फोरमानलाइ राननानै होदों। नंगौ, प्रमद बर' दैदेननाय बtr सरकाराव फैजेननाय समनिफ्रायनो थाद'नाय गैयाजासे जौगाथायनि बिथिङाव गोबां हाबा मावनायखौ जों नुनो मोनगासिनो दं। मख'नो गोनांदि थांनाय माखासे सानफोरावबो प्रमद बर'नि दैदेननायाव बिटिआर सरकारा गोबां गामिफोराव गोबां हा गैजायै नखरफोरनो हानि फोरमानलाइ होबोनायखौ जों नुबोगासिनो दं। थिग बेबायदिनो थांनाय मैयानि सानावबो उदालगुरि जिल्ला खैराबारियाव बिटिआर सरकारनि गोख्रों हाबा मावनायाव बाबुल बसुमतारी बिथाङा गासै 30 हा गैजायै नखरफोरनो हानि फोरमानलाइ राननानै होदों। थारैनो गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि दैदेननायाव बिटिआर सरकारनि गोख्रों हाबा मावनायाव गुबुन गुबुन ओनसोलनि गोबां हा गैजायै एबा हानि फोरमानलाइ गैयाजासे गोबाव बोसोर रायजो जाबोनाय नखरफोरा हानि फोरमानलाइखौ मोननो हाबाय।